हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ लोगोफोर दिनै जों नोंथांमोननो जोबोद मोजां खौरां लाना फैदों कोरोना भाइरासनि सोमोन्दै तो लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ आवगायनायनि सिगाङाव जुदि दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला बिदिनो आं नोंथांमोननो गोदान निउस आपडेट लाना फैबाय थायो बे चेनेलनि जोहै नोंथांमोना जुदि दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइबआव थोना हो आरो खाथियाव थानाय घन्टाखौबो थोनानै हो खाथियाव थानाय घन्टाखौ थोना होनायनि ओंथियानो जाबाय आं जेब्लानो भिडिअ आपलोड खालामगोन अब्लानो नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैगोन आरो बे नटिफिकेसननि जोहैनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ बयनिख्रुइबो गिबिसिन सिगांसिन नायनो हागोन तो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोना मिथिखागौ जोंनि आसामाव कोरोना भाइरास टोटेल कनफार्म जानाया 35 जादोंमोन दा नाथाय जोबोद मोजां खौराङानो जाबाय जोंना दा एक्टिभ जानाय कोरोना भाइरासजों दा थानाय कोरोना भाइरास थानाया सास्नि अनलि 7 ल'सै एक्टिभ सुबुंफोरा जाबाय दा अनलि 7 टोटेल जोंनि आसामाव जादोंमोन गासै 35 जादोंमोन दा अनलि 7 ल'सै जोबोद मोजां खौरां बे कोरोना भाइरास सोमोन्दै जोंनि आसामनि 35 निनो जोंना सास्नि ल'सै 7 ल'सै अनलि 7% बेनो एक्टिभ जाना दं ओमफ्राय जोंना रिकभार जानाया जाबाय गासै 27 रिकभार जाबाय माने 27 खौ फाहामबाय ओमफ्राय सासेयाथ' डेथ जाखादों सासेया थैदों दुखुनांथावै खोथा बेयो सासेया थैना थांदों कोरोना भाइरासजों ओमफ्राय जोंना दा 27 फाहामनाय जादों ओमफ्राय सास्निखौ दा सास्निया दाबो कोरोना भाइरास एक्टिभ जाना दं आसा खालामो बिथांमोना थाबैनो हामथों ओमफ्राय टोटेलथ' जोंना कनफार्मा जाबाय 35 मोन तो लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायनो थाखाय नोंथांमोननो मोनसे एप्स लन्च खालामदों आसाम सरकारा बेनो जाबाय कभास होननाय बे कभास प्ले स्ट'राव नोंखौ कभास सार्च खालामब्लानो नोंथांमोना कभास बे माखौ मोननो हागोन बे एप्लिकेशना जोबोद मोजां बेहाय सारा अल इन्डियायाव जेसेबां सुबुंफोर दं एक्टिभ जानाय थानाय कोरोना भाइरासजों केस जानाय बे एप्सनि जोहै मिन्थिनो हायो तो लोगोफोर नोंथांमोना बे एप्सनि जोहै नोंथांमोना डनेसनबो खालामनो हागोन भारत सरकार आसाम सरकारनो डनेसनबो खालामनो हागोन ओमफ्राय नोंथांमोना सारा वर्ल्डआव जेसेबां कोरोना भाइरासजों एक्टिभ जाना थानाय सुबुंफोरखौ बे एप्सनि जोहै मिन्थिनो हागोन आरो नोंथांमोना बे एप्सनि जोहैनो गोबां कोरोना भाइरासजों साग्लोबसारनाय खौरां बायदिफोरखौ नोंथांमोना मोननो हाबाय थागोन तो लोगोफोर भिडिअआ बेसेनोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांदोंब्ला आरो बिब्दिनो निउस आपडेट मोनबाय थानो लुबैदोंब्ला अब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो घन्टाखौ थुनानै हो आरो शेयार खालामनो दाबाव बाय बाय